Hello guys, नै आलुबर YouTube चेनेल फैबावबाय दिनै मिलौदो गारांजों माने दोंसे ल'कगित खननाय नोंथांनो खोनासंनोसैलाय। लोंनायखौ गार हिनजाव जौ लोंनायखौ गार ओरै सासे दं। जौ लोंनायखौ गार हिनजाव जौ लोंनायखौ गार लामा सामा लोगो मोनब्ला बेरायहैनानै मालायनि सिलाजोंसो थांनाङा लामा सामा लोगो मोनब्ला बेरायहैनानै मालायनि सिलाजोंसो थांनाङा मान सन्मानखौ जाजोब्बाय बे हिनजावा मान सन्मानखौ जाजोब्बाय बे हिनजावा आरो नै आंबो साइड जालांगासिनो बेखौ बयबो मिथिखायो गरबा गोरानि हिनजाव होनना बेखौ बयबो मिथिखायो गरबा गोरानि हिनजाव होनना लागाव लामा सामा लोगो मोनब्ला बेरायहैनानै मालायनि सिलाजोंसो थांनाङा जौ लोंनायखौ गार हिनजाव जौ लोंनायखौ गार जौ लोंनायखौ गार हिनजाव जौ लोंनायखौ गार जौ लोंनायखौ गाराबोला आंबो गदाय लानायनिसो खायदा लानोसै जौ लोंनायखौ गाराबोला आंबो गदाय लानायनिसो खायदा लानोसै नायब्लानो नांलाहाय माना दाग्लि दुग्लि लोंना थायोना नायब्लानो नांलाहाय माना दाग्लि दुग्लि लोंना थायोना जौ लोंनायखौ गार हिनजाव जौ लोंनायखौ गार जौ लोंनायखौ गार हिनजाव जौ लोंनायखौ गार
수란 그 자스바이 빈자와 수란 그 자스바이 빈자와 Korban keramin jauh na Beka moi bermiti kaya korban keramin jauh na Supply by Liver